नों आंनि खोथाखौ खेबसे मोजांल' खोनासंलाय माने आं नोंखौ मोजाङैनो बुजायगोनलै नोंनि बुजायनायखौ आंनो नाङा नङाना मानो बिदि राथुनथुलि थै बेबायदि लामायाव रायलायस्लायस्लाय जों अबेबा मोनसे जिरायना रायलायगोन ना आरो आं बेबायदि जिरायना रायलायनो गोसो गैया मिथिदो नोंनि थाखायनो आंहा पानिपुरि फानबावनांगौआ बेखार जानोसै जेबो नङा दे जेबो नङा आं होगोन ना पानिपुरिनि दाम ना मा पानिपुरिनि दाम ना मा होनोनो अबेनि बहानोथो जानोब्रा बे खाथिनिनो ओइ नुहुरनाय गामि माने टाउननि आरोना आरो नोंसिनि गामिनिफ्राय जोंना बेसेबा बबेथिंबा मिथिदो आं सिनाया नोंखौ इस बेबायदि बुंना मा जानोरा नों सिनायाबालाय मा जाखो आंथ' सिनायबायना माथो टट'आबो फैयासैलै नाङालै है मानो टट' नांलायगौ आं दोनलांगोन ना नांलाया नोंनि गारियाव गाखोनो गोसो गैया आङो नुबायना आंनि आथिङानो एकदम टट' बायदि खारखायो आरो गारि बायदिबो आयु होमबाबो जेबो नङा दे दा नांगौबा सानैजों गोसो गोरबोनि खोथा रायलाय थांसैरा ओमफ्रायथ' आंना गोसो गोरबोआव खोथायानो गैखाया रायलायनो थाखाय ओइ बेबायदि थगायनाङारा आं मिन्थिखागौ ना नै थुनथुलि गारि दंलै बिरादनो थुदो दस्राथिं न'आव थांसै आं बै दखानाव थांबावगोन आं माबा मोनसे बायनो गथ' गारि फैदोलै Oh my god थुनथुलि मा आगर बेलाय गिलु बालुनो बाबु नों थिगैनो दंना दा एक्सिडेन्ट जासिगौमोन आं बेथ' बे ओमफ्राय नों मानो बेबायदि थांनांगौ दे गारि फैनायाव नोंहा गारि फैनायखौसो नांजादों बे गथ'नि जिउआ थांगौमोन ना ओमफ्राय नोंनि जिउआ माबा मोनसे जायोब्ला बेनि दायनिगिरिया मा जागौमोन दे गोदाव सोरावनो जाम्बा गथ' मानसिया माबा बोरैबा जागौमोन ना बेखायनो सोरनि गथ'फ्रा लाबा लानानै माने लामाफ्राव बेबायदि हारसिं हालानो बाबु नों मानोथो हारसिं फैनांगौ दे आं दखानावसो फैदोंमोन ओमफ्रायथ' न'आवनो थांगासिगौमोन आं ओह राजा थेवबो मामिजों फैनांगौ ना आइजों आइया न'आवसो दं थेवबो नों बेबायदि हारसिं फैनाङा दे नङाबा गारि मटर फैयोना मेरलानो ओमफ्राय नों जोंनाव थांनो थांथ'ला दे आङो नोंखौ बे नोंसिनि न'नि लामासिम दोनहरनोसै ओमफ्राय नों थांदो दे नों जोंनाव दं आं नोंखौ माबा देखायगोन आयु आं थांथ'लालै बाबु माबा आंहाबो न'आव थांनांगौ ना ओमफ्रायथ' बेथ' बै आब'आनो ना सिखाव बुंदोंमोन जे मामिया थुदोथ' बाबु नोंखौ दोनलांसै आं ओमफ्रायथ' आरो बेबायदि हारसिं दाफैसै दे बेखौ बैथिं दोनहरनोसै आं र' आइयाबो माबादि गोसोखाङोथाय गासैखौबो सुति होजोब्बाय जेन'बा खामानि मावनायखौथ' जेबो मोना आङो नाथाय बै सासेया जोबोद मोजां रायलायोमोन आंजों आरो दसेब्लाबो बिदिनो मोजां मोनोमोन आङो रायलायनो हायसेरिमोनावबो मानसियानो जोब्बा नाथाय बेवहायसो दा खेबसे हायसेरिनोनो फन हरनोसै आङो मेहेराबा बेसे गोबावजों सफैगोन आंलाय सानदोंमोन मेहेरा जुदि दा गावबो माबा मोनसे खामानि नागिरबा साबसिन जासिगोन नामा नङाबालाय दाथ' हाबाबो जाबायना एसे बिमा बिफानाव बिनो उसुबिदा जायो फैसा थाखाखौ आरोथ' नाङा नङा नांखागौआनो नाथाय डाइरेक्ट बुंब्लाबो रागा जोंनोबो हानाय ना बे बिसास गैया मानसिया ओरैनो जाबायदि रागा खरा गाव जेरै लुबैदों जेरै सानदों बिदिनोथ' जायो थेवबो दा बाथ्राया एसे जुदा जाबायना ना गावबो माबा मोनसेसो साननानै दङ नामा आयौ जोंनि फैनो गोनां संसारावल' जेबो बिदि प्रब्लेम्स दा फैथों माब्लाबाबो आरो आइयाथ' जिबायदिखा आंखौथ' एकदम फसायस्राखायानो रागायानो जानानै थाबाय थायो आंखौ गावनि मोजां खालामब्लाबो आरो गाव लुबैनाय बायदि खालामब्लाबो गाव माबाफोर थिनब्लाबो आं मावो ना थेवबो नङा आंनि आइ बिखुनजोआनो माब्लाबाबो आंखौ मिन्थिया मानो सैथाराथाय बेवहायसो दं महारानिया सरि माने नख्रानिया आयै मोनसेथ' आं नोंनि बेहाय नख्रानि नङा मिन्थिबाय बे न'नि खामानिखौ आं मावो आरो मावनायालाय मा मोजांखौनो मोनो आङो थेवबो आं बे न'नि नख्रानि नङाना नख्रानि नङाबा माथो नोंलाय रुवाथि साइज आरो नोंखौ बेहाय खामानि दामानि मावनोथ' लाबोबाय मोजां दे लाबोदों नाथाय अब्लाबो नोंनि बिहामजो महरैसो ओरैनोबाथ' बे न'आव नोङो मिथिदो रुवाथि जानोबो समायबावासोमोन
गाज्रि सानोब्लालाय गाज्रिखौनो मोनखागोन आयै आरो बे नोंनि साननायसो ओइ आंनि फिसालाखौ नोङो ओरैबायदि खोथा बुङो जे गैया बेबो उफाय गैया नोंनि खोथाखौनो मानिनांगौ जायो बुंनो थाङोब्लालाय आं जेबोखौनो बुंफेरा मेहेरखौ आच्छा बुङासो जागोन माखौबा फाग्ला खालामना दोनबाय थायो रावबो रावखौबो फाग्ला खालामनो हाया आयै मिथिबाय आरोथ' बेखौ अननायसो बुङो जाय मेहेरनि गोसोआव आं जायगा लानो हादो नोंखौबो आं आइ बायदिखौनो सानो नाथाय नोंसो बेबायदिनो मोजां बाथ्रा बुंफ्लानानै लाब गैया आंनि सिगाङाव बिहामजो नामा आंखौ नोङो जुरि सानदो जुरि नङा आं जुरि नङा आयै नों मानो एसेबो बुजिनो नाजाया दे माब्लाबा बुजिनांगौबो बेखायनोथ' आफायाबो एखनबा रागा जोंलाय लाङो आरोथ' मेहेराबो ओइ दा थाव होगोन आं मिथिदो आंनि बाथ्रायाव दा थांबाय दाथा नोङो बेहायथ' आरो आंनि गोसो बायदिसो सोलिनांगोन नोङो नोंनि गोसो बायदि नङा जानाय लोंनाय थानाय बहाबा थांनाय फैनाय आंनि हिसाबै जानांगोन मिथिदों नाथाय मेहेरानो आंखौ बुंखादों आयै जे आं गोसो बायदि थानो हागोननो इया नों बिखुनजोजों उल्था जानोसै हो नै आयै आं मानो उल्था जानो दे मानोना नों जेखौ बुंगोन आं बेखौनोथ' मावगोन नाथाय जानाय थानाय माने थांनाय फैनाय बेफोरथ' हरखाबैसो जाब्रबनाय एखनबा आरो जानायफोराथ' आंनि माने उदैया जेसेबांखिनि बुंगोन अब्लासो जागोन ना आङो आयै मोनसे हाबाबो खालामबाय नाथाय सम्पथियालाय मा लाबोखो नोङो हो हजों बिमा बिफा एबा जियानो जा नोंनि न'निफ्राय आयै बिदिथ' आं जेबो लाबोनो हायासै हाखानायबो नङा नाथाय मोनसे जिनिसा दङ आंनियाव जे आङो नोंसोरनो हानाय मानि गोरबो बुंजासे अननाय होनो नाजागोन आरोथ' नोंबो मिथिखाबायना आयै आंनि आइ आफाया गैलाना बिदिबा ओरैनो मानसि गोजा ने जेनेबा आंबो हारसिंलाय माथो लाबोनो हागोन दे आयै आंनि हालोदाबोथ' आरो बिदि गोनां न'खरनिबो नंखायामोन ना औ माथो खालामबावनो आंनि फिसालानि आमोलावनो जासिगोन थासिगोन नोंलाय आरोथ' आं जेराव मेहेरजों संसार जानो होनना फैखाबाय आयै नोंबो गनायदो उनाव मोजां जालांगोन ना दोन नोंनि खोथाफ्रा आरो खामानि माखासे मावनांगौ मावबाय औ आयै आरोथ' साराय दङमोन गंथामसो आं बेदर एवनाय आरो मैयानि बे आलासि माखासे जालांनाय बेफोरखौ सुदोंना सुवाखै गासिबो सुजोब्बाय आं आयै जाबाय होमबा आरो बोरमा बेदरबो दङ संदोंना सङाखै फ्रिजाव दोनखानायमोन जोंहा न'खराव बोरमा बेदर जानो जोबोद गोथाव मोनो स्पेशेलि आं जागोन आयै आं संबायमोन दहाय दे खामानिफोरखौ मोजां माव थांदो थांबाय खोमा दे बियो आयु दिनै मा जाखांदों बे माबा टुनटुलिखौनो होसोबाय थाबाय दिनै फल' खालामबाय थाबाय दासो मोजां आं माने आंजों गोरोन्थि जाबाय आंनि माने आं नोंजों जेब्लायबो दं बिदि होनफ्लानो सानदों दा टुनटुलिया बिदि होनबा गलिगोन नामा आं गलिया आंखि दाबो बिनि गोसो थोनाय जे आं बिनि खोथाफ्राव गलिनो आंखि गलिबायो टुनटुलियानो ओरैनोबा मा सानदों टुनटुलिखौ जानला मानला गलिगोन सानदो सेंग्राफोर नुबाबो गलिबावा आङो टुनटुलिया आं रावखौबो आंनि क्राश बानायाथ' आं मोजां मोननाय गोसो थोनाय बेफोरनि खुन गोजानावसो दं मानो होनबा जानला मानला गोसोखौबो होजायाना बिराद डेन्जारास खाट्रा बुस्थु एसे आंहा बै फारसेथिंजाय थांनो सानबावदोंमोन दा साना फैना गन्डगल जाबायना ओमफ्रायथ' मा नांगौथाय दासान्दि आयाबो बांद्राय ओंखाम जानो हाया ओंख्रिखौबो मा लांनो आं ओरैनो थेख्ला आं ओमफ्राय आयंल' आयंनो आङो नाखौनो एसे लांसैदां मैथाजों जाथोंसै बे जोंनाव थाबायबो थानाय जागासिनो ना एसे लाङाबा बोरै जानो दे नङाबाथ' आंहालाय मुवा आलु बाथोनजोंबाबो बानलु बाथोन सिफ्लेनानै जानो हायो जेबो नङा आंनि थाखायथ' बैथिंजाय थांना लायसै आं ओइ टुनटुलि नों खेबसेबो आंनि खोथाखौ खोनासंला आरो ओइ रथ'ब्रा बेथ' आंखौ होथिनानै फैबावबायलै नाय टुनटुलि दिनैथ' आं नोंजों रायलायनानैसो गारखागोन दे इयाव सानसे नों आंखौ होसो फैबावदो नों खेबसेल' खोनासंदो ना आंनि खोथाखौ रायलाय माथो आं नोंजों बेबायदि दा बुंग्रा प्लिज नङाबा गोसोआ बिराद गाज्रि मोनगोनलै आङो ओमफ्राय आंनि गोसोआथ' बिराद मोजां मोनगासिनो ना जेनेबा आं नोंजों रायलायनो मोननि थाखाय पागलिसो जागासिनो ओमफ्राय साननानै लादो आंबोथ' नोंजों रायलायनो मोनैनि थाखायनो एकदम फाग्ला बायदि मोनगासिनो ना नों फाग्लायानो जामारबाय सानस्रां बेखिन्थु लामा सामा आंखौ होसोबाय
नोंजों खोथायानो बेबायदि दंबा बिराद बुरजालै टुनटुलि प्लिज नाथाय आंहा नोंजों खोथा रायलायनो थाखाय जेबो सोदोबबो ओंखारासै फैयासै गोसोआवनो ओइ बेबायदि जानाङाब्रा अन्थाइ बिखा होनो ना बिदिबा आंनि बिखाया अन्थाइजों दाजानाय नङा आंहा ना लायनांगौ बेयाव दाम मोननायसो नङा नोंनि थाखायनो नों बुङोब्लालाय नोंनो नाखौनो बायना हरगोन दे आङो आधा मनाखौनो बायना हरगोन आं मा आदा मना ना बायनो औरा ओमफ्राय नों संना दोनदो आंबो थांगोन ना जानो या बे मा जामायखोलाय मानसिया थ'दोरा बाराबा ओमफ्राय जों सावमिन जाहैग्रायाव थांसै ना नैजों थाङा माथो आं नाय सानसेरां नोंजों जेबो खोथा गैया आंहा नाथाय टुनटुलि नोंबो आंखौ आंनि गोरोन्थिनि थाखाय एसेबाबो निमाहा होनांगोन ना आंनिया दा निमाहा गैथ'आ नों थांदो बिदि दा बुंग्रा बेबायदि दा बुंना नङाब्ला आं आरो बांसिन दुखु मोनबावगोनलै नों आंजों लामा सामायावसो बिदि रायलायनो मोनबाय बुहुमनि मानसिफ्रा नुब्ला मा सानगोन बुहुमनि मानसिफ्राथ' नुबायसैरा माथो खालामबावनो ना नुवाबाबो जोंनि खोथाया जोंनिखाना नोंजों रायलायनो गोसो गैथा टुनटुलिया गोसो गैयाबाबो गोसोखौ एसे बानायदोरा जायगा प्लिज दा खिन्थु हाथायबाबो दिगदारसो जागोन दे मोनथिनाय नङा आं सानसेरां आंबो बेफोरखौ जेबो मोनथियालै आयौ नों मानो बिदि अख्रा नोंलाय मानोथो एसे अख्राब्रा नोंबो एसे मानिदो आंबो मानिगोन ना जाया जायोब्रा टुनटुलि मानो जाया जानो दे जागोन ओइ टुनटुलि मा जाखोरा मा जाखो आयौ अरे बाप रे आंनि साननायसो माथो माथो जि देनजार सानखाबाय नोङो मा सानदोंलै ना आंखौसो सानदों हो नङा माथो आं रावखौबो सानाखै नों आंखौ सानबाथ' बिराद मोजां मोनगोनलै जास्ट शाट आप आङो थांसै मा सानलाबायो नोंबो टुनटुलि थोद ओइ रथ'ब्रा टुनटुलि रथ' नोंखौथ' दाना मा रावजों बुजायबावगोन दे फैनायाथ' आं मबाइल बायनोसो फैदोंमोन दाथ' आं मबाइलखौ केन्सेललै नोंजों रायलायग्रोनोसैलै आङो र' ओमफ्राय आयंआ एसे मोजां जाहांबायना सिगांनिफ्राय एसे साबसिन मोनबायना आयं औ बाबु माबा सिगांनिफ्राय एसे साबसिन मोनदोंनो आइया अ दे लासैनो सिगांनि बायदिबो जाफिनबावसिगोनसो औ बिदिनो एसे हामहांनाय बायदि मोनबाय बाबु ओमफ्राय जेबो खामानि मावथ'नाङा दे आयं माथो खालामनो मानसिनि देहा बुंनो हाया जेबो बाबु ओइ बेबायदि जायो नामा आयं देनांहाय जावैसो नायनांगौआनो जोंहा देनां टुनटुलिनि जावैसोखौ नायथारनांगौ नङा होमबा दानो बेबायदि बुङो नामा एकदम थाबनो हामखासिगोनबो नायल' औ राजा ओमफ्राय नों हारसिं फैदों औ हारसिंसो फैदों आङो जोंहा हाथरखि आगैखौबो लाबोफाबानो जायोमोन आंहालाय आब' ओमफ्राय माने आंबो फैब्रबदोंसो नालाय बेनो खिन्थाथ'वाखैमोन दा न'आव थांना खिन्थाहैनोसै आंबो आरो बिराद गोसोखांहरबायना बेखायनो दसे फैब्रबबाय आङो दे होमबा बाबु आं साहा जानैनो नों जिरायथ' माबा साहाखौ लोंथ'ला खोमालै आब' मानो लोङा जानांगौ जाखो लोंलां आं फुदुंहैनि जोंबो लोंगोन ना टुनटुलि आइयाबो गैया बहा थांखो गथ'आ अ न'आव गैया नामा बियो माबाहाय बाबु दहायनो ओंखारलांदोंमोन मानसिया गथ'आ बिहामजो हा नों फन खालामाखैमोन होनबा खालामनायाथ' खालामदोंमोन आयै हमाखैनो मानसिया रिंबायल' थादो ओइ बहाबासो सुन बेरायलायबाय नामा बेलाय सैमा आइथिं बायदि मिन्थिया जोंहा टुनटुलिया बेबायदि डायलग होबाय थायोरा सुन सैमा बायदि बेरायो होननानै बुङोथ' आरो हा मानसियानो बेरायमारोबोबा न'आव थानो थिनबाबो थाया जेबो नङालै आयं दाबायदि बैसोआव बेरायखायाबा देनां बहाथो बेरायनो मोननो नङा होमबा नंनायाथ' नंगौ माथो बुंबावनो बाबु आब' माबा जानाय लोंनाय दंमोनलै लाबोफादोंमोन आङो आयंनोबो फिथाइ सामथाइ लाबोदोंमोन ना बै गारियाव दोनबोदोंमोनलै आङो र' लायनि मानोथो लाबोनांलायगौ जाखो बाबु लाबोआबाबो जागौमोन जायो नामा सोरबा एसे थाब राखांनांगौआनो ओमफ्रायथ' आं अननानैसो लाबोदोंना माना दा खालामलै आयं प्लिज जागोन दे बाबु र' होमबा आंनो लायनो नों थाथ' औ दे आयंनो एसे मोजां जाहोबानो जाबाय मिन्थिबाय आरोथ' डक्टरनावबो खेबसे लेंहरबावदोंमोननो लेंहरनाय टाइमाव थांदो औ जागोन दे डक्टराबो बुंखादोंमोन दाख्लैनो औ बिहामजो दसे बिसनायावसो थांफिनसै आं थुनाय रेस्ट लाथ'दो दे आयं मोजाङैनो था औ
दाथ' नानिबो गैया साहाखौ नोंनो फुदुंना होदो बिहामजो एसे मोजाङै हनै जागोन दे आयै बेनो नांलायामोनलै मानोथो साहा लोंबावनोमोन लोंलांदो बाबु एसे बानायथोंसै नै दहाय गाइखेर लायनायबो दंखायोमोन नामा एसे मोजां लांलै सिस दे आयै लासै सिखार खस्थ' मोनसिगोन ना बेस्रा आयंआ हनै दे थाबैल' हामथोंसै ना आं नानिनो दा दसे थाना हरफिनबावनोसै बाराबा हाथरखिनो खिन्थाहरखानोसै आं थुनथुलि मोनाव फैदों होननानै नङाबा आरो उनाव दावराव जाबानोथ' आंनो मानो खिन्थायाखै बायदि नाङालै ओमफ्राय र' आसोलखौबो लोगो मोनबावासै ना थुनथुलिखौ दे जियानो जा सना माइनावनो फन हरगोन र' आङो आंनि सना माइनावनि फनाव वेटिं बेबायदि सोरजों रायलायदों बेलाय आंथ' हराखैनो ना आं गैयाबा वेटिं थायो साला आंहाबा मोनायाव फन गाबनायानो दाय नोंसो बेबायदि आंनि फनखौसो हमबावाखै आइया माथो हमथारालाय न'आव थांबासो मोनसिगोन र' बियो मोजांबा मोजां ना मोजां नङाबा नोंनि फना खि थाबावगोन र' खेबसे हरबावनि आङो आइया दासिमबो वेटिं बांद्राय रागा फोजोंदो साला आंबा बेसेबां मोजां रायलायबाय थाखायो थेवबो मालायजों रायलायबावदो मेहेरजों रायलायनाय बायदि जाया नामा आंजों रायलायनाया एबार नायगोन आङो माब्रै बासिबावो नोङो आंनि मायानिफ्राय बोरै बासिगोन नायगोन नै नोंखुनजा गोदान सोलो बाहायलायबाय आंनि न'आव थानानै नों एस' आराम जिन्दगि थानो लुबैदोंमोन ना नायगोन एबार आंबो नोंखौ ओरैबायदि हालत खालामगोन ना दाथ' मेहेराबायाबो गैथ'खाया बास जाबाय र' एबार बिहामजोआ बेजों आरामसे फैगोन आरोथ' मा जागोन आंबो बुंनो रोंला बे मायानिफ्राय बोरै बारग'यो नायनो माया चालनिफ्राय मायासै आङो पचकेरेना सनामोन दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबथ'नाय जाबाय ओमफ्राय लोगो मोनफिनसिगोनलाय नेक्स्ट एपिसडजों मानो होनबा दिनै एसे शर्ट बानायनाय जाबाय आरो समनिबो आंखाल नालाय एसे खामानि दंमोन ना थेवबो डेलि लाबोनाय हिसाबै नोंथांमोनाबो खायसे नेयो नालाय बेखायनो लाबोबाय आरो भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय थेंक इउ स' माच मेहेरनिफ्राय लाभ इउ अके बाय गुड नाइट आरो जायफोर फुङाव नायगोन गुड मर्निं लाभ इउ डेलि कमेन्ट हरग्राखौथ' एकदम गोसोआवसो थालायलायबायलै सनामोन स्पेशल लाभ इउ आरो ना थांथ'नोसैलाय बाय आरो जायफोर बिथांमोना बावगारहायै गोसोखौ नायाखै नोंथांमोना लिंकखौ डिसक्रिपसनाव होखाबाय नायनो हागोन आरो ना जायफोर नायाखैबा